खुलुमबाय। आंनि मुङा थरायना दिपानजुलि बरगयारि, गामि खाटलगुरि, सा क'क्राझार बियाब, दुलाराय बाथौ गौथुम, जिल्ला क'क्राझार। आंबो दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो आखायाव लादों। आंनि फरायनो लानाय आयदाया जादों बाथौ। फैलाव बिरलाव लाथानि सोरजिसुमा गुमुरा जोबोर आबुर गोनां, जोबोर सोमोनांथाव। मोनफ्रोमबो जिब जिबि बिफां लाइफां सोमजिनायनि गुदिखौ सं दाननानै नायोब्ला नुनो मोनो, बेवहाय मुंसेबो नागारजायै मोनबा बेसादनि थुबुर दङ। बे गाहिला जिरादानो जादों हा, दै, बार, सान, अख्रां। जोंनि बयनिबो देहाया हानिफ्राय सोमजिनाय आदारनिफ्राय महर सोलायनाय सोदांनाय महर। मोगथां मेगनजों नुजाथिनाय गासैबो महरा बेनि सायावनो सोनारो। बेबादिनो जोंनि देहायाव थानाय थै, खान्थै, दै बायदि बायदि लाव लाव बेसादफोरा दैनि महर। बे जिरादानो देहा मोदोमखौ गोरा गुरै दाफुंनायाव हेफाजाब होयो। मोगथां मुसुखानि गोथां देहायाव मेगनजों नुनो मोनै मोनसे रेजें बेसादा जोंनि खुगा आरो गन्थंजों हाबलाय ओंखारलाय खालामबाय थायो। बेनि मुङानो जादों हां। बे हांआ बारनिनो असे महर। हा दैजों दाजानाय हां एबा हाबलाय ओंखारलाय जानाय देहायाव गुदुं बिदुङा रोजोब जाना थाबावो। देहायाव नांगौ बादि दुङा सुवा थाबाय थाग्रा बे बिदुङा साननिनो असे महर। बे बिदुङा नांगौनि एसे बारा जायोब्ला रावनिबो देहाया थांना थाया, थैयो। इसोरनि सोरजिखौ बेनो हमथायो। बेबादिनो जोंनि देहानि बयनिबो थाथाय महरा अख्रांनि रोजोब महर। बयनिबो देहानि महरखौ लासै लासै फुदैलांबाय थायोब्ला बे जोबथारनायाव बिन्दो महराव थाहैगोन। बबेखानि गोथौवै नायोब्ला जोंनि बयनिबो उजिनायनि गुदिया बे थरथिं बिन्दोनि सायावनो सोनारो। बे बिन्दो महरखौ फुवारलांबाय थायोब्ला बेनो अख्रांमा महर जाहैयो। बे गासै बिथिंखौ गोथौवै बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनो, गमामायै हा, दै, बार, सान, अख्रांनि बबेबा मोनसेखौ नागारनानै जेबोआनो सोरजि जानो हाया। बेनिखायनो सुबुंनि गाहेला सोरजिनि गुमुर संदानगिरि आफा बाथौ बोराइ सि बोराइया बे मोनबा बेसादनि गुमुरा जोबोद गोथौ होननानै बुंलांदों। बे गोथौ गुमुरखौ बेनिखायनो बा गोथौ बाथौ बुंनाय जायो। नखरनि साहा सानजा खनायाव आरो रायजोनि थानसालियाव सिबिनो खुलुमनो थाखाय थसे औवाजों 18 जरा खुन्थिया, गंबा खामि आरो गंथाम सिरिनजों हेबनाय महरखौबो बाथौ बुंनाय जायो। मानोना बाथौ दुमनायखौ सोरजिनि गासै गोथौ गुमुर बिजिरजोबनो हानाय बादियै थाथौ बहरा महरै हेबनाय जायो। सिजौ गायनानै बाथौ दुमनाय जायगाखौ बेबादिनो बाथौ बिन्दो बुंनाय जायो। गोजोन्थों, खुलुमबाय।